आलु दालि थाव माखासे जाग्रा मुवाखौ होफैदों। जोंनि गामि खाथियाव थानाय माखासे आं उन्दैनिफ्रायनो नुलांनाय मजाबारि गामिनि आठघर न'खराव जोबोद दुखुनांथाव। सोरबाया बिधुवा फिसाय गैयै परियाल दं, गथ' गथाय सोरबाहा साब्रै, बन्द'जों खस्थ' जानाय बेखौ नुनानै होफैदों। जाहाथे बन्द'आ मोजाङै मोजां जानानै थाङो आरो बेमार आजारनिफ्राय जोंनि नर्थ इस्ट बा हिन्दुस्तान बे हादर नाङैनो गोबां जाथि बिजाथि हिन्दु खृष्टान मुस्लिम बेमारनिफ्राय आरायग' मोनो। बिनि थाखायनो आं दिनै सासे स्पर्ट्स प्लेयारमोन, उसु गेलेगिरिमोन। जों सानैबो प्लेयारमोन। खस्थ' जोंनि खामायनाय जेसे रां दंमोन बेजोंनो दिनै पेरालाइसिसआव गोलैनानै थानाय बे बोराय आबौ आबै गामिनि सोमोन्दो जायो बिसोरनो जानाय होफैदों। लोगोसे गंबेसे न'खरनो होदों? 8 घर न'खर दङ बाहाय, 9 घर। मा गामि बे? मजाबारि बस्ति बे गामियावहाय सिम्बोरगाव मजाबारि। दे जेनेबा जों बिदिनो खस्थ'यैनो सोलिनानै थाबाय। जानला मोनला बिदिनो गामियावबो बेरायनो मोना, हाथाय बाजाराव थांनो मोना, बिदिनो पुलिसफ्राबो बुलाबायोनो। दाथ' माइरं कन्ट्रलाव होनायखौनो लायनो हायाखै गिनानै। बिदिनो सोलिनानै दङ। मा गामि नोंसिना? मजाबारि। मा नाम नोंनालाय? आंना बिजुलि बसुमतारी। दिनैसिम रावबो माइरं दैरं ओहो, होफैयाखै? रावबो होफैयाखै। जेबो गैया जों गामियाव। दिनैसो प्रथम? दिनैसो दासो नोंसोरसो प्रथम।